खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 23 सैत्र दान 1431 एबा 6 एप्रिल 2025 मायथाइ रबिबारनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। खाफालनि सायाव सोनारनो नाङा आरो गावनि सावस्रिखौ साबसिन खालामनो नाजा। मानोना खाफाला गावनो जोबोद अलसिया। सोलो गोनां रां थिसननायाल' फिथाइ गोनां जागोन। बेनिखायनो नोंथांनि खस्थ'जों आरजिनाय रांखौ सोलोजों रां थिसन। बै आयदाफोरनि बादै रायज्लायनायनिफ्राय गोजानाव था जाय आंगोफोरजों बाथ्रा दान्थेलायनाय जानो हागौ। गावनि मोजां मोनग्रानि सानखौ मोनसे गोदै मिनिनायजों गोजों खालाम। जुदि नोंथाङा खामानियाव बांद्राय नारसिनो अब्ला सुबुंफोरा थुलुंगा होनो हागौ। जायखिजाया थिरांथा लानायनि सिगां गुबुनफोरनि गोनांथिफोरखौ बुजिनो नाजा। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां गाब। वृषभ राशि। नोंनि खाफालनि हाथरखि गोजौ जागोन। दिनै नवरात्रिनि गोथार सानाव बिमा दुर्गाया नोंथांखौ खामानियाव जाफुंसार होगोन। नोंथांनि जुलि जानाय जिउआ खुसि थागोन। मोनसे थि खामानिनि थाखाय नोंथाङा मोनसे गोदान सानस्रि मोनगोन। दिनैनि साना फालांगियारि दावगानायनि थाखाय मोनसे मोजां सान। सावस्रिनि बेलायाव नोंथाङा थाजिम मोनगोन। दिनै नोंथाङा गोजाम लोगोफोरखौ लोगो हमनो खाबु मोनगोन। फालांगियारिफोरा जुनिया जाफुंसारनाय मोनगोन। नोंथाङा माखासे सुबुंफोरजों मोनसे गोनां सावरायलायनो हागोन। बिमा मोदायजोनो मेकआपनि बेसादफोर जासि। नोंथांनि गासैबो लुबैनायफोरा जाफुंगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा गाब। मिथुन राशि। दिनै नोंथाङा रागा आरो बिबुंथियाव सांग्रां थानांगोन। दिनै नोंथाङा बेरामफोरनि फाहामथायाव रां बाहायनो हागौ। दान्थे-बिदान्थे गोनां आयदाफोराव बाथ्रा दान्थेलायनायनिफ्राय गोजानाव था, जाय नोंथां आरो नोंथांनि आंगोफोरनि गेजेराव दावराव-दावसि सोमजिहोनो हागौ। गोजान जायगाफोराव टेलिसुंजाबथाय थागोन आरो बेयो मुलाम्फा गोनां जागोन। खामानिनि गेजेराव एसे जिरायथ' आरो मोनायाव गोबाव सम खामानि दाखालाम। नोंथांनि उफ्रा रांखौ मोनसे रैखाथि गोनां जायगायाव दोन। गोसोआव गोसो बायनाय आरो गोजोननाय गैयैनि मोन्दांथिफोर थागोन। दिनै न'नि सोद्रोमाफोरजों गोख्रों सावरायनाय एबा दान्थे-बिदान्थे जानो हागौ, जाय गोसोखौ दुखु होनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो गाब। कर्क राशि। मोन्नाय राङा नोंथांनि मिजिंथिनाय बायदि जानाय नङा। सुबुंफोरनि फारसे अननाय जा, गुबैयै जायफोरा नोंथांखौ मोजां मोनो आरो जोथोन लायो। नोंथांनि अनजालुनि दिदोमथि गैयै आखुआ दिनै रमान्सखौ गाज्रि खालामनो हागौ। नोंथाङा नोंथांनि गाहाय मावख'गिरिफोरजों खुसि जानो हागौ मानोना बिसोरो आसा खालामनाय बायदि खामानि मावाखै। अनसुला ग्रहफोरा गोबां जाहोनफोर सोरजिगोन जायनि थाखाय दिनै नोंथाङा खुसि मोनगोन। नखरारि जेंनाफोरखौ गोनांथि हो। गोबाव खालामाजासे बेनि सोमोन्दै सावराय, मानोना बे जेंनाया सुस्रांजानायनि उनाव न'आव जिउ खुंनाया जोबोद गोरलै जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां गाब। सिंह राशि। दिनै नोंथांनि गोसोआ समाजारि आरो धोरोमारि हाबानि फारसे जागोन। समाजनि सुबुंफोरनि गेजेराव नोंथांनि खामानिखौ बाख्नायनाय जागोन। राङारि मुलाम्फा मोननो थाखाय नों एसे गोब्राब नाजानांगोन। बिमा-बिफाया गावसोरनि गथ'फोरखौ रंजानो थाखाय बायजोआव लांगोन। नोंथाङा लोगोफोरजों मोनसे धोरोमारि थावनियाव दावबायनोबो थांनो हायो। जेब्ला बबेबा आयदायाव गुबुन सुबुंफोरजों रायज्लायनाय जायो अब्ला नोंथाङा नोंथांनि देहानि रावनि सायाव एसे गोसो होनांगौ। फुंआव दुगैखांनायनि उनाव बिमा दुर्गानि बोर ला। नोंथांजों गासैबो मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों फान्थाव गाब। कन्या राशि।
बे साना नोंथांनि थाखाय केरियारनि बेलायाव जोबोद मोजां जागोन। खामानि मावनाय समाव नोंथाङा नोंथांनि गोसोनि मोनदांथिफोरखौ सामलायनायाव लाखिनो नाजानांगौ। रागायाव नोंथाङा माखासे गोरोन्थि थिरांथाफोरबो लानो हागौ। बिबानगिरिफोरनि मिजिंफोरखौ आबुं खालामनो थाखाय नोंथाङा गोख्रोंसिन खामानि मावनांगौ। गावारि सोमोन्दोआव नोंथाङा गावनि जिउ लोगोरिनि गोसोखौ नायनानै बबेहायबा थांनायनि बाथ्रा सानगोन। साख्रियाव दावगानायनि खाबु दं। नों हारसिं मोनगोन। मुंदांखा सुबुंफोरजों रायज्लायनाया बांगोन। आरिमुनि फारसे गंग्लायनाय थागोन। फालांगियाव गोदान रादायफोर थागोन। आय बांनायनि खाबु दं। नोंथांनि समाजारि जिउखौ एंगारनो नाङा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों ब्राउन गाब। तुला राशि। रांखान्थियारि महरै मोनसेल' फुंखाया मुलाम्फा जागोन। जायजों नोंथाङा थायो बियो दिनै नोंथांनि माखासे खामानिनि थाखाय जोबोद रागा जोंगोन। रमान्सखौ साइडलाइन खालामनो हागौ मानोना माखासे फिसा-फिसौ फारागथिफोरा हरखाबै नुजाथिगोन। मावख'आव भिडिअ' गेम गेलेनाया जोबोद गोब्राब जानो हागौ। दिनै नोंथाङा जाय खामानिखौ गुबुननि थाखाय गोसो जाना मावगोन बेयो गुबुनफोरनि थाखायल' हेफाजाब होनाय नङा नाथाय नोंथांनि गोसोआव गावनि मोनसे मोजां सावगारिबो थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। वृश्चिक राशि। दिनै नोंथाङा माखासे गोनांथार हाबाफोराव लोगोफोरनिफ्राय मदद मोनगोन। गोबां सानसिम थाबथानाय रांखौ दिनै मोनगोन होनना साननाय जादों। दिनैनि साना बे राशिनि आरिमु फरायसाफोरनि थाखाय साबसिन फिथाय लाबोदों। नोंथाङा सिगांनिफ्रायनो होखानाय जायखिजाया बादायलु आनजादाव जाफुंसार जानो हागोन। रांखान्थियारि बिथिङाव दिदोमथि थागोन। नवरात्रिनि गोथार बुब्लियाव देबीया नोंथांनि खुसि आरो मोजां खाफालखौ बांहोनायाव मदद होगोन। नोंथांनि हाबा जानाय सोमोन्दोआ गोदैजों बुंफबनाय जागोन। दिनैनि साना फोसावबिजोंनि फोथारजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे साबसिन सान जागोन। नोंथाङा खामानियाव गोबां जाफुंसारनाय मोनगोन। दुर्गा बिमानि थानसालियाव थां। नोंथाङा जिउआव मोनफ्रोमबो बिथिङाव जाफुंसार जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोसोम आरो गोथां गाब। धनु राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय जुनियायै मोजां सान। नोंथाङा माबा मोनसे गोदान जागायनो हायो। नोंथांनि जायखिजाया सम लानो हायै खामानिफोरखौ आबुं खालामनो हायो। दिनै दावगानायनि लामाया गोरलै जागोन। दावबायनायनि खाबुफोर दं। जुदि नोंथाङा मोनसे गोदान खामानि जागायनो लुबैयो अब्ला दिनैनि साना जोबोद मोजां। दिनै नोंथांनि खामानियाव दावगानाय फैगोन। आथिखालाव नोंथांनि थाखाय गोबां खाबुफोर दं। धोन बुथुमनाय जागोन। नोंथाङा जाय बिथिङाव नाजागोन बेयाव आबुं जाफुंसार जानो हागोन। नोंथाङा सोलोंथायारि हाबायाव जाफुंसार जागोन। बांद्राय खामानि मावनायनि जाहोनाव नाङै जिंगा जानो हागौ। नाथाय नोंथांनि खामानियाव बांसिन गोसो हो। साननि जोबनायथिं गासैबो मोजां जालांगोन। बेयो हेफाजाब होगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। मकर राशि। नोंनाव हरखाबै रां फैगोन जाय नोंथांनि खरसा आरो बिलफोर बायदिखौ सामलायगोन। नोंथाङा नोंथांनि न'नि आबहावायाव माखासे सोलायनाय लाबोनायनि सिगां बयनिबो बिबुंथिखौ मिथिनो नाजानांगौ। गोबाव सम कल खालामाब्ला नोंथाङा नोंथांनि अनजालुखौ रागा जोंगोन। खामानि मावथायाव थासारिफोरा नोंथांनि फारसे थानायखौ नुनो मोनो। नोंथांनि रायज्लायनायाव गुबै जा मानोना जायखिजाया रोखोमनि आरिमुआरिआ नोंथांनो मुलाम्फा होनाय नङा। बाहागिफोरनि थाखाय जिउ लोगोरिजों नांलाय-खमलाय जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। कुम्भ राशि। दिनै नोंथाङा जायखिजाया थाबथानाय खामानिखौ आबुं खालामनायाव गोजोनगोन। बेलासिसिम नोंथाङा माखासे मोजां खौरां मोनगोन जायखौ नोंथाङा गोबाव समनिफ्रायनो नेगासिनो दं। न'नि आबहावाया खुसिजों बुंफबगोन। नोंथांनि सोरगिदिं थानाय सुबुंफोरा नोंथांनि सुबुंथिजों गोजोनगोन। नोंथाङा थाजिमजों बुंफबनाय जागोन।
लाभमेटजों नोंथांनि साना साबसिन जागोन। सानथांखि खालामनाय हाबाफोरनि गोख्रैथिया गोख्रों जागोन। फालांगियाव माखासे मोजां सोलायनायनि खाबु दं। बिमा मोदायजोनो गोजा सुनरि बाव, नोंथांनि जिउआव खुसि फैगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। मीन राशि। दिनै जुदि नोंथाङा माबा मोनसे बाथ्रानि थाखाय दुखु मोनदों, अब्ला बेखौ खोन्था। बेबादि खालामोब्ला रावबो नोंथांखौ लोरबां साननाय नङा। नोंथांनि दुखुखौ फोरमायनाया गोहोनि इसारा। नोंथांनि गोहोआव जेबो आंखाल गैया। गावनि फोथायथिखौ लाखि। रायज्लायनायाव रोंग'थिया दिनै नोंथांनि गोख्रों बिथिं जानो हागौ। दिनैनि साना नखरजों सम बारहोनो थाखायबो मोनसे मोजां सान। बेयो नोंथांनि गावजों गाव अनलायनायखौबो बांहोगोन। नोंथांनि जिउ लोगोरिखौ नोंथांनि नखरनिख्रुइ नोंथांनि नखरखौ बांसिन गोनांथि होनाय नुनो मोनो। नोंथाङा सुबुंफोरनि गोसोखौ बोनो हागोन। नोंथाङा मावख'आव टीम स्पिरिटजों खामानि मावगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।